हाय लोगोफोर खुलुमबाय बेसेबा गोबावनि उनाव आं फिन खेबसेबाव दिनै नोंथांमोननि गेजेराव ब्लग लानानै फैबाय मानो होनोब्ला आं माने टाचानो गैलामोन आरोना आंनि इउटिउब चेनेलजों मानो खुलिनानैनो नायनायानो जालामोन आं गावनि चेनेलखौनो आरोना ओमफ्राय मालाबा नायो गेजेर गेजेर मा जानानै दं होननानै ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्टखौ नुयो आङो जे आब' मानो ब्लग लाबोथारला मानो भिडिअ हगारला मा जादों होननानै बेनिखायनो आं दिनै सानबाय मा आंनि जिउआव माने आं जों मा जोंनि बे साननैसोनि गेजेराव मा जाथाय जालांदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै जिहेतु सोंहरबाय थादों नालाय नोंथांमोना मा जामारदों मा मादों होननानै बेखौनो आं शेयार खालामनो होननानै दिनै आं ब्लगखौ लाबोबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना गोसोखांबा बोरैबा नाङो माने हरखाब जाथाय बिराद गाज्रि जाथाय जालांबाय आरोना जाथावै बिराद बोरैबा नाङो आरोना गोसोखांबा जिहेतु सानै आंगोखौ आं माने मास मोनथामनि गेजेरावनो माने मास मोनसेयाव सासे आंगोखौ खोमाबाय आरो मास मोनसेनि उनावनो आरो सासे आंगोखौबो खोमानांगौ जाबाय आरोना जिहेतु जों आब' लिंदोंमोन ना सिलिगुरियाव जोंहानि बोराया बेयो माने हरखाबनो बेराम जानानै डिसेम्बराव गोमादों आरोना आब'आ हरखाबनो माने मास मोनसेसो बेराम जादों बिनि उनाव गोमाबाय आं बिराद दुखु मोनबाय आरोना एथ' जों आंगो बायदि साननैसोआवनो बिराद गावनि थैनि नङाबाबो लिंनाय सोमोन्दोबाबो बिराद आंगो बायदि जादोंमोन बिनि थाखाय बिराद दुखु मोननानै आं साननैसो ब्लगबो लाबोआखैमोन बिनि उनाव लाबोदों आं गेजेराव मोननैसो साननैसो थानानै आं लाबोदोंमोन आरोना ब्लगखौ अब्लाबो गोसोआ माने फुर्ति नङामोन जिहेतु सिगां फुर्ति जानानै ब्लग बानायमोन बेबायदि आं माने फुर्ति जायाखैमोन आरोना जिहेतु सासे आंगोआ गोमालांबा माबायदि मोनो बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ बेथ' थांबाय आब'आ गोमाबाय डिसेम्बराव ओमफ्राय जानुवारि थाबाय जानुवारियाव जों न'आव फैनानै ओमफ्राय थांफिनबाय 15 दिनल'सो जाहैदोंमोन ओमफ्राय हरखाबनो फन थांबाय जे आफाया प्रेसार स्ट्रक जानानै माने बिहावा आरोना आंनि बिहावा प्रेसार स्ट्रक जानानै माने ब्रेन स्ट्रक जाबाय आरोना ब्रेनाव माने थै जमा जानानै जेबो हुस गैला माने हुसलेस जानानै ओमफ्राय जोंथ' हजोंहायसो दंमोन मा खालामनो जों गोजानाव थानानै बिदिनो फंबायमोना बिदिनो लांबाय गुवाहाटि फार्स्टआव तेजपुरावनो लाबोबाय तेजपुरानो जोंनि खाथि जायो नालाय तेजपुराव लाबोदोंमोन बेयावबो हायासै बिनि उनाव नेम केयार हस्पिटालाव लांबाय गुवाहाटि नेम केयार हस्पिटालाव बेयावबो हरसे दोनबाय जेने तेने ओमफ्राय बिनि अखानायै बुंबाय जे लानानै थांदो माने बेयाव दोननानै जेबो मुलाम्फा गैला होननानै ओमफ्राय जोंथ' सानदों मा एडमिट खालामनायखाय मोजां जागोन साननानै जों माने आरामसे माने गाबोन थांसै होननानै थाबाय आरोना खिन्थु दुखुनि बाथ्रा भाग्यआनो गाज्रि होननांसिगोन आरोना मोनफैयासै आरो जों माने नुवासैबो आफाखौ आंहाथ' उन्दैनिफ्रायनो आंहा बिफा गैया जिहेतु बिहावबाबो आं बिफा महरै सासे बिफा मोनफिनदोंमोन नाथाय बेखौबो हरखाब इसोरा जोंनिफ्राय सेनानै लांबाय होननांसिगोन आरोना जिहेतु मानसिनि भाग्यआव मा समाव मा जायो रावबो मिथिया बेनिखायनो मास मोनसेसो बिदिनो बेस्थ' थाबाय न'नि फैबाय जोंबो हरखाबनो बिदि जाथाय जाबाय नालाय आरो न'आव फैबाय बिदिनो मास मोनसेसो आफानि खामानि मायाव बेस्थ' थानाय जाबाय ओमफ्राय गोसोफोरा माने खुसि गैयै जालांबाय आरोना ब्लग बानायनो बाग्रा जालांबाय जिहेतु सानै आंगोखौ माने मास मोननै सासेल'बा बेलेग खोथा सानै खोमानानै आं बिराद दुखु मोनदों आरोना जिहेतु मिथिखायो आंगोखौ गोमाबा माबायदि मोनो नोंथांमोनाबो मिथिखागौ मोजाङैनो बेनोमोन आरोना जाहोना मानि थाखाय आं भिडिअ लाबोथाराखैमोन ब्लग बानायाखैमोन बेनो आरो जाहोना माने आंगोखौ खोमाबा गोसोफोरा एसेबाबो माने दुरबल जायो नालाय बेनिखायनो आं लाबोआखैमोन आरोना ओमफ्राय खिन्थु नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि जिबायदि कमेन्टआव सोंहरबाय थानाय आं बेखौ नुनानै माने आं सानबाय जे बानायफिनसै आं ब्लगखौ होननानै बेनिखायनो आं दिनै लानानै फैबाय स' बेनो आरो जाहोना ओमफ्राय बिनि उनावनो बोराया जोंहा ट्रान्सफारबो जाबाय जों दायो
तेजपुराव दं आरोना तेजपुरनि देवेन्द्र नगर होननायाव बेयाव जों फैबाय बे मोनसे मोजां बाथ्रा अब्लाबो खालि खालि मोनो आरो दा न'खौ आफाखौ माने गोसोखाङो आरो आफाखौ जिहेतु जोंनि मा होनो बेखौ रोदायानो गैयै बायदि जाबाय न'खराव बोरैबा गाज्रि नाङो आरोना जिहेतु उन्दैनिफ्रायनो आंहा बिफा गैजाया सासे बिफा मोनदोंमोन बिराद मोजां मोनोमोन रायोमोनबो जोंखौ अनोमोनबो गाज्रि नुबा रायोमोनबो मोजां मा बुंनो आरो मानसिनि जिउ ना मा समाव मा जायो मिथियाना रायजोफोर स' बेनो जाहोना आं ब्लग लाबोयैया माने बानायनांबाय आरोना बानायानो थादाव मास मोनसे आं जिरायनानै थाबायना बिनि उनाव आरो गोसोफोरा खुसि गैया फुरथि गैया जालांबाय बानायनो गोसो जायै जालांबाय खिन्थु नोंथांमोननि अननायखौ आं नोंथांमोननि सापर्टखौ आं दिनै नुनानै माने आं फिन बानायफिननो माने आखायाव लाबाय आरोना स' इयुन बिथिङाव नोंथांमोना आंखौ जाहाथे हेल्प खालामो आंखौ सापर्ट खालामलाङो दिनै आं जाहोनखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय गोसोखौबो रेजें मोनबाय आङो शेयार खालामनानै मानो होनब्ला गोबाङानो सोंहरबाय दंमोन नोंथांमोना स' बेनो आरो जाहोना आरो जियानो जा मानसिनि जिउ ना मा समाव मा जायो मिन्थिया जोंनि आखायावथ' गैयाना गावनि जिउआ गासिबो इसोरनिनो लिरनाय बा खाफालनिनो लिरनाय होननांसिगोन ओमफ्राय नोंथांमोना माबायदि दङ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ